अरायसम खुंफुंलांबाय थानो हाथों आरो साफ्रोमबो रायजो राजानिफ्राय मोजां रोखोमनि मोनसे नोजोर आरो खान्थिखौ जाहाथे मददथिखौ मोनो बेखिनिखौ आङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो खावलायनाय थाबाय मानो होनब्ला साफ्रोमनिफ्राय मदद आरो हेफाजाबखौ लालायनानैसो गेलेनायनि गेजेरजों मोनसे गोजोन थासारि देग्लाय बोसोरनिफ्राय जाहैनो हायो बेखौ उद्देश्यखौ सिगाङाव दोननानै दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा FC होननाय बेखौ देग्लायनिफ्राय दानाय जाबाय आरो बेजों आसा खालामदों जोंनियाव मोनसे रिभलिउसन फैगोन आरो ओरैनो जोंनि गेजेराव बे रोखोमनि रिभलिउसन हिसाबै जागासिनो दङ गेलेनायनि बिथिङाव ada yang ada siapa? Anak kejadian tidak tuh, ada lama ada siapa? Sport Association or Uddogot Khatesto Model National Anthem ni thakai boykobo sikarno khawlaido. Ladies and gentlemen, please stand for a while for national anthem. Para kriya premi hokolo raijolai national anthem or garne khonte samochyo dibole monor janaisu. अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल गंगा विंध्य हिमाचल यमुना गंगा उज्जल जलधि तरंगा तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मागे गाहे तव जय गाथा जन गण मंगल दायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय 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 तो kick off खालामनानै गेमखौ बेखेवनो थाखाय गरि खलायबाय दिनैनि हाबाफारियाव बाहागो लानाय माननि आलासि उदालगुरि जिल्ला अखिल हिन्दीभाषी छात्र इउनियननि मानबिदाय गाहाय बिथांखौ बरायनानै गरि खलायबाय मेमोरियल हाई स्कुलनि हेडमास्टार सर बिग्राय सरगियारि बिथांखौबो बरायना लानो थाखाय गरि खलायबाय सेकेन्ड सेन्ट्रेल टेक्निशियान सेकेन्डारि स्कुलनि हाजिरा मोननाय जिल्ला एबसुनि थुनलाइनि हाथारि सर दानेश्वर बसुमतारी उदालगुरि जिल्ला एबसुनि बाथ्रा दानसानि हाथारि सर सुम्बा ब्रह्म बिथांखौ बरायना लानो थाखाय गरि खलायबाय एबसुनि हेम बसुमतारी बिथांखौ बरायना लानो थाखाय गरि खलायदों बिथांखौ बरायना लानो थाखाय गरि खलायदों उदालगुरि जिल्ला एबसुनि एक्स-जनरल सेक्रेटारि गोपाल कुमार बिथांखौ बरायना हाजिरा मोननाय गाहाय फोरोंगिरि डक्टर अरुण चन्द्र बिथांखौ बरायना लानो थाखाय गरि खलायदों जिल्ला एबसुनि फोरोंगिरि सानस्रां ब्रह्म बिथांखौ बरायना लानो थाखाय गरि खलायदों जिल्ला UPPLनि आफादगिरि आदा प्रमद बर' बिथांखौ बरायना लानो थाखाय गरि खलायदों कारिगाव जिल्ला UPPLनि नेहाथारि आदा
CNCL social worker Suren Boro Bitangku Borana Lantakai Bori Kolebai. Central UPPL CWC member Anas Said Khan Bitangku Borana Lantakai Bori Kolebai. Ini Dorong Jilla ni Vietnam Vice President Bukan Bosumutari Sar Bitangku Borana. Masih naik kena hawa pariko yang tadi semacam mungkin coba itu. Baik, sekarang bara wala na begitu gusto. Gol. Ish. मोजां खानाय बे हारसाबो
Bisa. হয়েছে কিন্তু আর ড্রিপ জুস আছে July şükür. খেলেছে কিন্তু আগত ये मारे ना मंगला बैलेंस किया गया ठीक लगा तुमसे यो ये रे ना थाने जो आइस भी कोई ऐसे प्रेशर ले आते हैं तो भलो कर लेते हैं जंग ya bulan lompor kita tak aja lagi na Najib Sabit oh bola daro Pabla नाम दो लास्ट को देना मतलब नहीं लगना लास्ट तो काज लगा पहला दे बागानी पर फाइनल Jadi agaknya sampai berarti kita apa? Siapa besar banget tapi kan itu ini jadi ini juga ya orang lama orang Gunung Beriain tuh